Gojonteng, brother. Jiswa baknai jaten. Jadi ini pembeli megani pray. Angni online gerbani ada J.P.M ministry pray. Angni kondisi dia asam megani pray. Dia bakal pray. Angni kita nak jadi orang. Gojonteng, brother. Gojonteng. Aja. Koboran mabre. Moजाङैनो dong, brother. Moजाङैनो dong, गासिबो मोजाङैनो. Aja, dah angga makasih. Muslim kita ada makasih. Dia Nt.Carmel Nagaland ni pray, J.P.M ni pray. Makasih korbannya sebarang kau. Jesus Kristo ni Prabhu J.P.M ni pray. Mau sesiram. Jai kita korban semau. Jelas siau. Bebadi Prabhu Jesus Kristo ni mudah ni pray ciri bukan lain. Oh, ang bifra kasih sejauh ang angin menga Pascal Narzari ang asal angin Noah Bopurni, dayang Nagaland 26 besar japi bay, jauh tanaya ada ang biawai di Mapurau, eva Nagaland sasi Borok Catholic community ni assistant fellow hisaबै आङो दैदेनगासिनो दङ दा खोथाया सैथो थांनाय खेजुर परब बेलासि समावहाय माने बे घटनाया जादों आरो बे घटनाखौ दायो मिडियायावबो निउस पेपाराव आरो टिभि चेनेलफ्रावबो होगासिनो दङ. The history of the world has always been shrouded in stories of legends, fables, mysteries and unexplained phenomenon. The intersection of religion and spirituality on one hand and science and rationality on the other hand is often a place of curiosity and debate. A similar event at the Catholic Church, Mt.Carmel Church at J.P.M in Chumoukdima district has been reported. The incident is going to be investigated by the church authorities, whether or not it can be considered a miracle in ecclesiastical terms. The phenomenon that is currently being investigated is that of a holy sacramental bread that reportedly did not disintegrate or melt. Later, it reportedly produced blood on being touched. Hornbill TV explores this intriguing incident. Let's have a look. Hi, Father. Thank you for speaking to us. Father, can you please introduce yourself to us? I am Father Johnson. I am the parish priest of Our Lady of Mt.Carmel Church, Chumoukdima Nagaland. Okay, all right. Father, so as we walk and talk, Father, can you please take us back to what actually happened, Father? See, around maybe 2 months, I am not very sure, I had given the communion during the Mass. You know, we celebrate Holy Eucharist. And we receive in the Holy Eucharist, what we call the body and blood of Jesus. And we believe it is truly the body and blood of Jesus. And we receive it and we consume. And if we believe and it is truly, it happens. So that day, one lady happened to be there. I did not know who. But people, there are several of them come. So she received the communion. She did not consume. She held in her hand and I think she went home. Then she was not at ease, so she told her friend, because she came to the church with her friend, a Catholic. So, I'm sorry to cut you here, but Father, the lady who received the communion was not a Catholic. Not a Catholic. One who received in the hand, that particular one. And Father, are non-Catholics allowed to receive the communion, No, Father? we don't. We tell them in public, non-Catholics do not receive. But we don't put like a check and balance. Everyone, in a big crowd, sometimes they come. So when sometimes we stop them, sometimes without knowing the way they come, unnoticed, they receive it. But she did not take it in the mouth. I mean, she did not receive. We only gave in the hand. We usually distribute the cup. आङो बे खोनानाय खोथाखौ सैथो ना माब्रै आं बेखौ गासैखौबो उदिस लानो थाखाय आङो थांदोंमोन आरो थांनानै निश्चय गावनि मेगनजों नुहैबाय बे खोथाया गासिबो सैथो दा
बेफोर गासिबो जाथाया नंगौआनो गोबांथार मानसिफोर फैदों नायफैदों आरो गासिबो आरज खालामफैदों जय जिसु खुलुमबाय गासैखौबो दा आङो नैबाव कार्मेल पारिसाव दंफैयो बेवहाय साननैसो मैयानिफ्राय जेनाखि भाइरेल जानाय मोनसे गोथार साक्रामेन्टआवहाय थै ओंखारनायनि जेनाखि खोथा खोनादोंमोन दा बेखौ आङो गावनि मेगनजोंनो नायनो थाखाय आङो फैदों दा बाव फैनानै नुफैबाय बेयो जाबाय कार्मेल पारिस डिमापुर नागालेण्डआव थानाय बेवहाय मोनसे सोमोगोनां जाथाय जादों दा बेखौनो आङो नायनो होननानै फैदोंमोन दा बेयाव गोबांथार सिस्टारफोरबो फैनानै दं आरो गोबां मानसिफोर फैनानै थाङो सिङावहाय भिडिअ खालामनो मानो थाखाय एसे दिगदार जानायखाय आङो बाहेरायाव भिडिअ खालामफैनाय जादों खोथाया सैथो थांनाय 2 दाननि सिगाङावहाय सासे बेप्टिस्ट सुबुङा बेवहाय हलि मास एबा गोथार बुलि बावनाय समाव बियो फैदोंमोन होननानै बुंदों आङो फादारनाव सोंदोंमोन दा बियो बे साक्रामेन्टखौ नागालेण्डआव आखायावहाय गथायो खुगायाव दौनाय जाया आरो जायफ्रा खुगायाव जानो गोसो बेबो खुगायाव जायो नाथाय बै बाप्टिस्ट हिन्जावाबो गोबांथार केथलिक सुबुंफ्रा कमिउनियन होनायावहाय बियो लाइन जानायाव थांफादोंमोन आरो थांफानायाव बियो कमिउनियनखौ आजावनानै बियो जानांगौ ना मानांगौ बियो जेबो मिथियाखै जानो हागौ दा बिनिखायनो बियो जायालासिनो गावनि आखायाव जेनोखि कमिउनियन गथायदोंमोन बेखौ न'आव लानानै थांदोंमोन आरो बे न'आव लानानै थांनायाव बियो मोनसे जायगायाव दोनहैदोंमोन होननानै बुंदों दा बे दोनहैनायाव माने बियो हरावहाय जेब्लासिम बेखौ दोनदों बियो उन्दुनो हायाखै होनना बुंदों दा बिनिखायनो बे बुस्थुखौ लाबोनायनि थाखाय आङो उन्दुनो हायाखै नामा साननानै बियो गावनि लोगो सासे केथलिक सुबुंनो बियो फोरमायबाय आं बिदि नोंसिनि गेजेराव थांनानै आङो गोथार कमिउनियनखौ बे कमिउनियनखौ रुटिखौ होदोंमोन नाथाय आंखौ लाबोदोंमोन न'आव दोनफैदोंमोन दा बिनि थाखाय आङो गोबांथार उसुखुथु जानानै आङो उन्दुनो हायाखै दा बिनिखायनो बे बुस्थुखौ नोङो हैफिनदो होननानै बियो केथलिक सुबुंनो बे रुटिखौ गथायफिनदों आरो बे रुटिखौ कमिउनियनखौ फादारनो होफैनायाव फादारा बेखौ जाया आरो बेखौ गाराबो बिनिखायनो बेखौ मोनसे दैयाव सोमनानै दोनो नाथाय बियो 2 दानसिम सोमनानै दोनसेयावबो बे गलियालासिनो मैया सानदिनि मोनाबिलि समावहाय बेलासि समाव बेखौ जेब्ला नायो अब्ला बियो गासैबो थै जानानै थाजोबदों दा बे खोथाखौ जेब्लानाखि बयबो मिथियो अब्ला गोबांथार सुबुंफ्राबो फैनानै आरज खालामफैदों नायफैदों आंबो नायनो होननानै आंनि फेमिलि लानानै आङो फैदों दा गावनि मेगनजों नुबाय बे खालामफैदों आदसा दा आङो बे मोजां रादाबखौ खोनानानै जोंबो फोथायनायाव आरो गोजोननायाव आवगायलांनो थाखाय दा जों गावनि बिमानि रावैनो दा नोंथांनिफ्राय आं रोखा जाबोनाय बे गासै फोरबोनि सोमोनांथाव मिराकेलखौ मिन्थिनो थाखाय आरोबाव बांसिन जोंनि फोथायनाय गोहोम गोग्लैनो थाखाय आं नोंथांनाव आरो सोंबावनो लुबैदों नोंथांनि नामखौ एसे बे इउटुबनि गेजेरजों एबा बे चेनेलनि गेजेरजों नोंथाङा मा मावो एबा नोंथांनि नामखौ एसे मिथिहोग्रोनो हागोन नामा? आं खोन्थाबाय आंनि नामखौ दा खोन्थाबावनो सानो आङो पास्काल नार्जारि दा डिमापुराव आङो नागालेण्डआव साब सार्भिस नागालेण्ड पुलिसाव दङ बेजों लोगोसे आङो आदसा पुलिस डिपार्टमेन्टआव नागालेण्डआव पुलिस डिपार्टमेन्टआव नोंथाङा मावो ना? मा होनदों ब्रादार? बे नागालेण्डनि एबा नागालेण्डआव नोंथाङा पुलिस डिपार्टमेन्टआव माबाना बबेबा डिपार्टमेन्टआव मावो नामा? नागालेण्ड पुलिसाव दङ आङो अके आदसा मोजां दा बेनिफ्राय नोंथाङाथ' सासे फोथायारि काथलिक होननानै आं मिथिगौ एबा दा नोंथाङा सासे मोजां फोथायारि न'खरनि गासैबो फोथायारि बेखौ मिथिनानै नोंथाङा बावैसो सिगां नैबे थार जाथाया सैथो जाथाया फोरबोनि बे गेदेर अननायनि महिमाया थारैनो बबे जायगायाव जामारदोंमोन आरो बबे पारिसाव जादोंमोन बेखौ एसे मिथिहोनो हागोन नामा? बियो पारिस गोदान माने माउन्ट कार्मेल पारिस होननानै बुङो सेक्टि भिलेज होननानै बुङो बिसिनि जायगाखौ लकेसनानो जाहैबाय डिमापुरनि एयारफिल्ड बाग्रा खाथियावहाय
औ बेयाव जादों घटनाया औ आरो बे पारिस प्रिस्टनि मुङा फादार जनसन आदसा औ बिथांनि बेयो जादों बेनिफ्राय बे जानाय समा माब्ला जायामोन आरो माब्रै जायामोन बेखौ एसे नोंथाङा बे चेनेलनि गेजेरजों बे भिडिअनि गेजेरजों एबा बे ससियेल मिडियानि गेजेरजों नोंथाङा एसे बर' रावैनो गावनि बिमा रावैनो रोखा रोखा मिथिहरनो हागोन ना? हागोन ब्रादार। दे अननानै एसे बेखेवनानै जोंनो मिथिहरदो। बे जाथाया थांनाय खिजुर परबनि बेलासि समाव जादों होननानै फादारा बुंदों। आङो थांनायजों गासै जाथायखौ मिथिनो थाखाय आङो गावनो बे पारिस प्रिस्टजों लोगो हमनानै पारिस प्रिस्टजों रायलायदों आरो बिथाङा आंखौ बुंदों दा आङो हारसिंनो नोंनि पार्सनेलि बुंला बेनो गिर्जा न'आव फैदो बयबो मानसिफोर दङ आङो बेयाव बेखेवना होनोसै होननानै अब्ला फादारा गासै जारिमिनखौ खोन्थादों। बे जाथाया जाहैबाय 2-2.5 मासनि सिगाङाव मोनसे समाव बियो गोथार बुलि बावदोंमोन देवबार समाव आरो बे समाव गोबांथार मानसिफोर फैदोंमोन होननानै बुंदों आरो बेयाव जेब्लानाखि हलि कमिउनियनखौ होयो बे समाव माने गासैबो जोंनि नागालेण्डनि सुबुंफ्रा गोथार कमिउनियनखौ आखायाव आजावनानै जायो। बेबायदिनो सासे बेप्टिस्ट मण्डलिनि होननानै बुंदों सासे आइजोआ गावनि लोगो केथलिकजों फैफादोंमोन। दा बे केथलिक आइजोआ सिखारनानै बे कमिउनियनखौ आजावहैबाय। दा बयबो लाइन थांनाय हिसाबै बेबो लाइन जाफानानै बेबो आजावहैदों होनना बुंदों। आरो बेवहाय बे आइजोआ माने आजावदोंबाबो जानो गोसो जायाखै जानो साहस हायाखै होनना बुंदों। दा बिनिखायनो बियो जायालासिनो बियो गावनि न'आव लानानै थांबाय। गावनि न'आव लानानै थांबाय। गावनि न'आव लानानै थांबाय। आरो लांदोंबाबो बियो माने न'आवहाय थांनानै जाहैनोसै बा माबा मोनसे खालामनोसै होननानै बियो सानदोंमोन खोमा नाथाय बेयावबो हाहैयाखै। आरो बे कमिउनियनखौ बियो गाराखैबो आरो सिफायाखैबो जेबो खालामाखै ओरैनो दोनदों माने। दा बिनि उनाव बियो हरावहाय गावबो आरो न'खरनि मानसिफ्राबो गोबांथार माने उन्दुनो हाया जानो गोसो गैया उसुखुथु जाबाय थादों। दा बिदि दिगदार मोननानै बियो गावनि लोगो बै केथलिक हिनजावखौ बुंबाय मैया बिदि गिर्जायाव थांनानै आङो नोंसिनि बसखौ लाना फैदोंमोन। दा बे लाना फैनायाव आङो न'खरावहाय गोबांथार माने एसे सुखुवा आरो गोजोननाय गैया आरो गोबांथार खस्थ' बायदि उन्दुनो माने हायाखै जानानै दङ न'खरैनो। दा बिनिखायनो बे कमिउनियनखौ एबा जिसुनि बे प्रभु बसखौ लांनानै बे न' दोननायजों लोगोसे बियो हस्पिटालाव उन्दुनो हायाखिसै नामा? उन्दुनो हायाखैनो। गावल' ना गावनि न'खरनि गासैबो परियालफ्राबो? बयबो होननानै बुंदों। न'खरनि गासैबो जुदि गावल' उन्दुनो हायाब्ला मोनसे खोथा नाथाय न'खरनि सुबुंफ्राबो गासैबो उन्दुनो हायाखिसै ना? उन्दुनो हायाखै। उसाव-बादाव जाजोब्बाय। नाथाय बिनि सिगां बिसोरो बे कमिउनियनखौ लांनाय सिगां बिसोरो मोजां उन्दुनो हायोमोन नामा? बेखौथ' मिथिला बेथ' थिगानो जागोन खोमा ब्रादार। आदसा नाथाय जे दिनखालि बिसोर बे कमिउनियनखौ लाङो बे समनिफ्रायसो बिसोरो उसाव-बादाव एबा माबा मोनसे गोजोननाय गैयै उसाव-बादाव जानाया बे मुगायावसो जादों दा? बिदि जादों होननानै बुंदों। दे दा बिनिफ्राय बियो बे कमिउनियनखौ बे केथलिक हिनजावनाव हैफिनबाय। आरो बे केथलिक हिनजावा बेखौ गुफुर पेपाराव जुनानै फादारनो सिस्टारनो हैफिनदों होनना बुंदों। बे कार्मेल पारिसनि कार्मेल कनभेन्टनि सुप्रियानो हैबाय। दा सिस्टारा फादारनो होबाय। फादारा बेखौ जेब्लानाखि बियो स्कुलनि टाइम दङमोन हाखु-दाखु जादोंमोन होनना बुंदों। बियो साख्रिसि हाउसाव लांनानै बेखौहाय माने 6टा पिस सिफायनानै मोनसे खुरै फिसायाव प्लास्टिक खुरैयाव बियो होबाय आरो होनानै दै नागिरदोंमोन होनना बुंदों। दैखौ बियो मोनस्लाबासै। दा बिनिखायनो
साख्रिसि हाउसावहाय माने आसिस दै दङमोन गोथार दै दा बे आसिस दैखौनो बियो सोमनानै बियो थांनानै बेयावनो दोनदों बियो साख्रिसि हाउसाव बिनि उनाव सानथामनि उनाव बियो फैनानै बेखौ गारनो होननानै नायफैदोंमोन दा बियो दैयाव जेरै दोनदों ओरैनो गलियालासिनो थादों होननानै बुंदों बियो दा बिनिखायनो फादारा आरोबाव बेखौ दोनबावनानै आरो सानथामसोनि उनाव नायफैबावदों होनदों आरो बेखौबो बे गलिनाय मोनासै दा बेनिखायनो बियो बेखौ बन खालामनानै बे गोथार बिन्दोनि खिथु उनाव मोनसे बक्स थायो बेखौ जोंनि बर'आव बेवहाय दोनबाय दोननायनि उनाव बियो बावनानै थादों होननानै बुंदों फादारा बावना थादोंमोन बावनानै थादों माने बेखौ नायफिननो बावनानै थादों आजि 2 मास 2.5 मास जाबाय नाथाय बियो बेखौ नायफिनाखैमोन ओरैनो दोनदों ओरैनो थादों दा सानसे बेलासि समाव जेब्लानाखि गोथार खेजुर परबनि मासखौ बियो खालामदों ओइदिनखालि बिथांनि गिर्जायावहाय माने बेसेबांबा गिदिर गिर्जाबाबो जायगा थोआखै होनना बुंदों मानसि फैनाया दा बिनि उनाव मास जोबखांनायनि उनाव बियो जेब्लानाखि गावनि रुमाव थायो अब्ला मोनसे फन फैदों जे सासे मण्डलियावहाय माने सासे मानसिया बिराद सिरियास जादों होननानै बुंदों सिरियास जानायनि थाखाय बेखौ लास्ट साक्रामेन्ट होनो सान्समलान होनो थाखाय बेखौ खावलायहरदोंमोन फादारखौ दा बेनिखायनो बे आखुदाखौ थांनानै बे कमिउनियन बक्सआव थांनानै बियो बे बेमारिनो होनो थाखाय मोनसे कमिउनियन लानो थाखाय बियो थांदोंमोन बे समाव बियो नायसनबाय बे दाब्बाखौ जेनाखि बियो कमिउनियनखौ दोनदोंमोन अब्ला नायनानै नुबाय कमिउनियना माने गोरा जानानै दङ माबायदि बरफ बायदि जाना थाबाय रानबाय दैबो गैला आरो बे कमिउनियना माने गोरा जानानै दङ दा बेनिखायनो बियो आसिजों खुनायदोंमोन आसिजों खुनायनायाव माने बियो गोरा मोनबाय दा बेथ' माबोरै गोरा जाखो होननानै बियो साननानै जेब्लानाखि आरोबाव खनसे गोसा थुयोब्ला बियो गुबोबाय गुबुनाय लोगो लोगोनो बिनिफ्राय थै ओंखारबाय आरो बिनि मोदोमाव बिनि सोलेराव माने कारेन्ट सर्ट जानाय बायदि मोनसे झटका मारिदों होननानै बुंदों आरो बेखौ जेब्ला आसिजों थुयो बेनाव कारेन्ट सर्ट बायदि जानाय फैदों फादारनाव फादारनाव बेथ' इसोरनि महिमा दे दा बेनिफ्राय बियो सानबाय बियो मा घटना बिलाय बेथ' मानसिनि थै बायदिथार बेथ' माबोरै जाखो होननानै बियो गावनि लोगो फादार सार्जेन्ट जोसेफ जेब्लानाखि ब्रादारा बेयाव फैदोंमोन बे समाव बियो पारिस क्रिसमेस मेट्रिक खालामनो फैनाय समाव बे फादार सार्जेन्टखौ लिंहरबाय आरो बियो बुंहरदों आं एसे टाइम होनो हानाय नङा मानो होनबा आं बिजियाव दङ अन्नानै नोङो सिस्टारफोरखौ लिंहरबाय लिंहरनानै देखायबाय बिनि उनाव बिसोरो बेखौ जेबो खालामालासिनो सिगां बिसोरो बेमारिनि न'आव थांबाय थांनानै बे होनानै फैबाय जेब्लानाखि बिसोरो साक्रामेन्ट होनो थाङो अब्ला फादारा माने एकदम गोसोआ गोजोननाय मोनाखै माला जोबगोन माला फोजोबगोन माला थांफिननो हागोन बिनि गोसोआव बेल' जाबाय थादों होनना बुंदों दा बिनि उनावहाय खाथिनि फादारफोरखौ लिंहरबाय फैफिननानै सिस्टारफोर फैबाय नायफैबाय घटनायाथ' एकदम माने बयाव मानसिनि थै बायदि दा बियो माबोरै जागौ होननानै बियो अब्लाबो माने फादारा गोसो इसिबां माबायाखैमोन बेखौ भाइरेल खालामनो थाखाय नाथाय गासिबो फादारफ्रा नुफैबाय बियो जे गासिबो एकदम स्वयं मानसिनि थै बायदि बेथ' माबा मोनसे मिरेकल होदों खोमा होननानै बिनि उनाव गोबांथार मानसिफोरबो फैबाय नायफैबाय खमावनो गोबां मानसि फैनानै बे बेलासि समाव आरोबाव मास लाबावदों होनना बुंदों मास लाखांनायनि उनाव फादारा उन्दुनो थांबाय उन्दुनो थांनायाव हरावहाय बियो उन्दुनोबो सुखुवाखै जेब्लानाखि बियो जेने थेने उन्दुयो बे उन्दुनाय समावहाय मोनसे सिमां नुदोंनो सिमां नुबाय नोङो बेखौ
नोङो बेखौ बयनोबो खोन्था होननानै आच्छा आच्छा औ बयनोबो खोन्था नोङो लाखुमा नाङा होननानै बेखौ सिमाङाव खेबनायदोंमोन बेखौ बियो सिमां बायदि सानदोंमोन ओमफ्राय जेब्लानाखि अखानायै फुंनि 6टा बाजियाव मास खालामनो थाङो हलि मास गोथार बुलि बावनो बे समाव गुबुन फादारफोरबो फैदोंमोन बेखौ नायनो हिसाबै फैदोंमोन अब्ला बे समाव सासे फादारा बुंबायनो बेयो मोनसे मिरेकल इसोरनि मिरेकल होनाय बेनिखायनो नोङो बेखौ दोनखुमानो नाङा नोङो बेखौ हानायमानि नोङो फोस्राव बियो नागालेण्डआव फार्स्ट मिरेकल जानाय होननानै बे फादाराबो बुंबाय अब्ला बियो साननो हमदों आङो बे सिमांखौ सिमांसो नुदोंमोन बे खोथाखौ नाथाय दिनै सासे फादारा स्वयं आंखौ बेखौ आरोबाव बे खोथाखौ बुंबाय अब्लाथ' बियो निस्सय इसोरनि बोसोन बेनिखायनो बियो बेखौ गुबुन गुबुन फादारफोरनो बिशपनो बियो फोरमायहरबाय दा बिशपआ दिनै फैगोन खोमा बेखौ भिजिट खालामनानै नायफैनो थाखाय आरो गोबांथार मानसिफोर फैदों फादारफोर फैदों बेखौ खोनानानै जोंबो थांदोंमोन थांनानै गावनि मेगनजोंनो स्वयं नायनानै फैनो हाबाय आच्छा बेनिफ्राय बिशपआ मा बुंहरखो बिशपआ दा माने बेखौहाय दोनबाय था आरो रावनोबो दांहोनो मोना आङो फैगासिनो दं होननानै बियो बुंहरदों दिनै फैगोन नामा बियो दिनै 27 ना बे 27 दिनै फैगोन खोमा बियो फैनानै बियो बेखौ बिजिरगोन आरो बिजिरनानै नायगोन बिनि उनाव बिशपआ थिरांथा लागोन होननानै बुंदों बेखौ माने स्वयं बियो मानसिनि थै ना ओरैनो मोनसे कालार बेखौ माने एग्जामाइन खालामनो थाखायबो बिसोरो दा थिरांथा लागोन आच्छा बेनि सिगां सोरबा बे प्रभुबसनिफ्राय एबा बे कमिउनिनिफ्राय थै ओंखारनायखौ फोथायनानै सोरबा बेनि सिगां बे कमिउनिनिफ्राय ओंखारनाय थैखौ आखाइफोरजों दांनानै माबाफोर सोरबाफोर दांबायमोन नामा सिगां बेखौ माने फादारा खुलायैनो दोनदोंमोन खुला दोननाय समाव गोबांथार फोथायारिफ्रा फैनानै बेखौ दांनानै बिसोरो गावनि खाफालफ्राव गावनि खर'फ्राव गावनि सानाय सुनायफ्राव फुननानै लादों होननानै बुंदों थारैनो बे जिसुनि थै बेखौ फोथायनायजों बिसोर गावसोरनि बेमारफोरखौ आरो गावसोरनि दुखुफोरखौ जेंनाफोरखौ गोजान जानायनि भरसा लानानै बेखौ बिसोरो दांनानै गावनि मोदोमाव खाफालाव फुननानै लादों आरो आच्छा अब्ला बे नागालेण्डआव बे गिबि मिराकेल एबा बे प्रभुबसनिफ्राय थै ओंखारनाय गिबिया बेनो नामा बेनो फार्स्ट नामा खोनानाय बायदिबा बेनो मिरेकेला फार्स्ट आरो जेरावबो बेफोरबायदि जादों होननानै खोनाफेराखै गुबुन गुबुन जायगाफ्राव खोनायो आरो आसामाव फिसा फिसौबाबो खोनायो नाथाय नागालेण्डआव खोनाफेराखै आच्छा बे अब्ला बे जुदि नागालेण्डआव बे जानायनि गेजेरजों मानसिफोरखौ फोथायारिफोरखौ आरो फोरबोनियाव फोथायनायाव लाबोनो थाखाय फोरबोआ बे गावनि गेदेर अननायखौ होदों आरो बे लेन्ड सिजननि गेजेरजों दुखु सैनाय बोथोरजों गोबां दाब जायगायाव बेबायदिया नुजायो नाथाय दिनै बे जोंनि नर्थ इस्ट आसामाव बे नागालेण्डआव बे प्रभुनि मोदोमनिफ्राय एबा बे कमिउनिनिफ्राय बे थै ओंखारनाया जोंहाबो फोथायनाय दं आरो आं गोबां कमेन्टफ्राव नुनो मोन्दों गुबुन डिनोमिनेसननि बिदा फंबायफ्राबो बे थार जाथाय एबा बे मिराकेलखौ मिथिनानै एबा नुनानै गोबां मानसिफ्राबो फोथायदों बेनिखायनो दा बे बोथोरफोरखौ लानानै आरोबाव बे जोबनाय बे बोथोरखौ बेफोरजों मिथिदों माने फोरबोनि नैथि फैफिननाय समा खाथिसै आरो बेजों जोंखौ सिरि मोननानै थानो थिनदों बे जोंनि थाखाय मोनसे सिरि मोननानै थानायनि मोनसे हांखो मानोना गोथार बाइबेला जेरै फोरमायदों जोबनाय बोथोराव गोबां सोमोनांथावफ्रा जाबोगोन आरो बेबायदिनो बेफोर मोनफा मोनफा जाजेननायल' दा बेनिफ्राय जोंखौ फोरबोआ गावनि बे दुखु सैनायजों जेब्लायबो मोजां जिउ दानो गोसो सोलायनो आरो अरायसम फोरबोनि खाथियाव गावनि खाथियाव थाजानो बे जेब्लायबो बे गावनि हांखो होनायजों
बे मिराकेलजों जोंखौ सिरि मोननानै थानो थाखाय बे खावलायदों अब्ला आं जोबोर गोजोननाय मोन्दों मानोना जोंनि नर्थ इस्ट आसामाव बे नागालेण्डआव बे कार्मेल पारिसआव जाय प्रभु बसआ जोंहा फोथायनाय दं जेरै जननि 6:51 लिरनाय दं आंनि सोरगिदिंनिफ्राय ओंखारबोनाय गोथांनि सिथावा आंखौ जाग्राया थैब्लाबो गोथाङै थागोन अब्ला बे जायहा बे प्रभु बसखौ फोथायनानै नाजावो गोथार गोसोजों पापिखा लानानै बेखौ नाजावो बियो बे हादराव थांनानै थानाय समाव बिसोरो थैनाय सिगां मोजां पापिखा लानानै बे प्रभु बसखौ नाजावोब्ला बिनि जिउआ फोरबोनि खाथियाव दा बेखौ जोङो फोथायो माने बे मोनसे जोंनि जिउनि आहार कमिउनियना जोंनि जिउनि आहार जेरै हेल' बे जोंनि जिउनि आहार बेनिखायनो दा जोबोर गोजोननाय थाबाय दा नोंथांनिफ्राय बे नागालेण्डनिफ्राय बे मोजां रादाबखौ मोजां मेसेजखौ जोंनो हरनानै आरो जों गासै फोथायारिफोरखौबो नोंथांनि मोजां रादाबनिफ्राय गावनि बिमानि रावै खोनानानै आंहा फोथायनाय दं गोबां सुबुंफ्रा इसोरनि खाथियाव फैगोन फोरबोनि खाथियाव फैगोन आरो गाव गावनि साल चलन मावनाय गाज्रि आखुफोरनिफ्राय गोजानाव थानानै बे फोरबोनि खाथियाव गावखौ गोसो थोलायना फैगोन बेजों बयखौबो खावलायहरबाय आरो बे J.P.M मिनिस्ट्रिनिफ्राय दुलाराय बुहुमनि गासै फोथायारि आइ आफाफोरखौ खावलायहरो जोङो गाव गावनि गोसोखौ सोलायनानै पापनिफ्राय गोजानाव थानानै फोरबोनि खाथियाव गावखौ गुरै गोसो गोथार गोसो जिउ दानानै जों फैदिनो अब्ला नोंथांनिफ्राय जोबोर बे मोजां रादाबखौ सैथो आरो मोजां रादाबखौ मोननानै नोंथांनिसिम रोजा रोजा हामबायहरो आरो नोंथांनि न'खर आरो नोंथांनि फेमिलि गासैबो फोरबोनि बारा नोंनि न'आव अरायसम दैमु बादि फैथों बेनो आंनि गेदेर भरसा खेबसेबाव आंनि गोरबोनिफ्राय अननाय सिबिनाय खुलुमनाय नोंथांनिसिम आङो जासिहरबाय गोजोन्थों जिसुआ बाख्नाय जाथों दे इसोरनि गेदेर अननायजों जों सानसे लोगो मोनलायगोन बेखौ बाथ्रा थिबाय दे जिसुआ बाख्नाय जाथों हामबायसै